Hello, good morning everyone. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय। गोजोन फुंबिलिनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। सो आङो मैयाहाय बेबायदिनो मोनसे आपडेट्स लानानै फैनाय जादोंमोन। थ' निश्चय नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ जायफोरा आंनि भिडिअखौ नायसंदोंना। थ' आङो दिनैहाय बिनि सायावनो आरोबाव डिसकास खालामनो लादों नैबे समावहाय। थ' बिदिब्ला आङो आपडेट्सखौ होलांदिनि। थ' जोङो बयबो मिथिखानाय बेबायदिनो जोङो नैबे थांनाय शुक्रबारनिफ्राय लानानै बेबायदिनो सुनिबारनि बेबायदिनो रबिबार ना बेबायदि सानसिमावहाय बेबायदि माने एकाउन्टफोरावहाय बेबायदिनो जोङो फैसा क्रेडिट जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बियो आं बुंनाय बाथ्रा नङा, जेरावनाखि जाय बेनिफिसारि बा बेबायदिनो जायफोर कास्टमार बेंकनि ना थ' बिथांमोनानो बा बिसोर गावसोरनो कास्टमारफोरा माने गावसोरनि खुगाजोंनो बेबायदि शेयार खालामनाय जोङो नुनो मोन्दों। आरो बेबायदि भिडिअसफोराहाय जोंनि गेजेराव गोबांथार गोसारगासिनो दङ आरो निउसावबो गोसारदों आरो बेबायदिनो फेसबुक पेजफोरावबो जोङो बेबायदि नुनो मोन्दों गोसारगासिनो ससियेल मिडियायावहाय। थ' बेसेबां सैथो जोङो बेखौहाय मिथिनो मोनखादों। माने बेवहाय गावसोरनो बेबायदि कास्टमारानो शेयार खालामनानै लाखादोंना। थ' बेबायदिनो 4,000निफ्राय लानानै बेबायदिनो 16,000सिम आरो बेबायदिनो 16,000निफ्राय लानानै बेबायदिनो 47,000सिम ना बेबायदि एकाउन्टफोरावहाय रां हाबनायखौ जोङो दिनै खोनानो मोनगासिनो दङ। आङो आपडेट्सखौ मैयाबो होखादोंमोन आरो बेबायदिनो क्लिप्सखौ आङो दिन्थिनानै होखादोंमोन। नाथाय दिनै साननो गोनां बाथ्राया बेसो जानानै फैदों जे थ' जोंनियावहाय माबोरै ना थ' बेबायदि एकाउन्टफोरावहाय ओरैनो फ्रियावनो ना थ' रांफोराहाय बोरै हाबफैनो हाखो थ' साननो गोनां। आरो बावैसो सान सिगां थ' जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो गोबांथार अनलाइन ट्रेडिं आरो बेबायदि स्केमनि सायावहाय लानानै गोबांथार दावरावाबो जानानै थांबाय। थ' बेनि गेजेरावहाय रांफोरानो थ' आरो माबोरै हाबफैबावखो थ' आसरित एसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। थ' जोबोद मोजांनिनो बाथ्रा, जायफोरा मोनदों मोनग्राफोरनि थाखायथ' जोबोद मोजां ना। थ' जोंनियाव मोनसे बेबायदि गिदिर हुलुस्थुथुर माने एकदम दावराव दावसि जानानै थांबाय। थ' बिनि गेजेरावनो जुदि कास्टमारफोरनि एकाउन्टआवहाय फ्रियावनो ना आरो फारसेथिं जोंहा फुजानि बोथोरबो फैगासिनो दङ। थ' बिनि सिगां सिगां एकाउन्टआवहाय बेबायदि रांफोराहाय क्रेडिट जादोंबाथ' आरो जोबोद मोजाङैनो बाथ्रा आरो ना मा। थ' आं बेखिनिखौसो बुंनो सानो। थ' जायफोरा मोनदों जोबोद मोजाङैनो बाथ्रा होननानै बुंनांगोन। आरो बयबो निस्सय जायफोराहाय मेसेजखौ मोनदों थारैनो बिसोरो फैसाखौ मोननो हाखादों। थ' मेसेजआ हाबखायो जोंनियावहाय फैसाफोरा हाबोब्ला ना। थ' जेन' हक नाथाय बिनि सिङाव मा रहस्य दं जोङो बेखौ समजों बोथोरजों लोगोसे जोङो मिथिनो मोनगोन। बबेनिफ्राय फैसाया बेबायदि ट्रेन्सफार जाबोदोंना थ' जोङो बेखौहाय समजों जोंनो बेखौहाय खिन्थालांसिगोन। थ' बिदिब्ला आङो बेखिनि आपडेट्सखौ लानानै फैफिनबावदोंमोन। आरोबाव आङो क्लिप्स लानानै फैफिनबावदों। थ' बे क्लिप्सखौहाय एसे दिन्थिलांबावनि। আমাৰ মোটামুটি ঘৰৰ 5জনৰ সোমাইছে। এই আপোনাৰ 3জনৰ 13,410 টকা, বাকী 2জনৰ আপোনাৰ 16,953 টকা সোমাইছে 5জনৰ। আমি শনিবাৰে ওলাইছোঁ, শুক্ৰবাৰে গম পালোঁ 471 টকা। মেছেজটো মই পৰহি পাইছোঁ, আপোনাৰ শনিবাৰে পাইছোঁ। শনিবাৰে মেছেজটো পিছবেলা চাইছোঁ, চোৱাৰ পিছত মই চালোঁ যে 18,400 টকা মোৰো সোমাইছে। এইটো গ্ৰামীণ বিকাশ বেংক কুমৰীয়া চকত, গতিকে তাতে সোমাইছে। थ' निस्सय बिदिब्ला नोंथांमोनाहाय क्लिप्सखौ नायनानैहाय मोजाङैनो बुजिखाबाय आरो मिथिखाबाय जानांगौ। थ' जोङो बेनिफ्राय बुजिनो मोन्दों दि बिनि सिङावहाय मा बेबायदि रहस्य दङ ना। थ' निस्सय बेखौ समाजआ जोंनोहाय खिन्थासिगोन। थ' जोङो बेखौहाय मिथिलांनो मोनगोन। जोङो नेनानै थानांसिगोन आरो जोंनो बेखौहाय समा खिन्थालांगोन आरो ना। थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैहाय भिडिअसखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। थारैनो बियो दुर्गा फुजानि अफार नामा? थ' दुर्गा फुजानि अफारब्लाथ' आरो जोबोद मोजांनिनो बाथ्रा। थ' नुनो मोनसिगोन आरो समा खिन्थालांगोन। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, बाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोननो सेस्था खालामो।